everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लग आरो फिन खेबसेयाव बरायबावबाय लोगोफोर स' लोगोफोर नै दिनैबो आङो संनायसैलाय आरोना लोगोफोर मा होनो जोंहा दिनै मैसो बेदर एसे गोरानजों टमेट'जों संगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दहाय आं नाबो लाबोखादों ओमफ्राय मैसोखौहाय आङो रुग्रोनानै लादों आरो लोगोफोर गाबगासिनो आरो आंनो मैसोखौ रुनानै लाग्रोबाय आं लोगोफोर माने आङो सानावहाय हारसिं जायो नालाय लोगोफोर बोरायाथ' फुंनि 5टा साराय 5टासोआवनो खामानियाव थाङो नालाय साराय 5टासोआवनो थाङो नालाय बोराया ओमफ्राय आङो सानाव ओंखामखौ हारसिंखाय संनानै जाया आरोना लोगोफोर मालाबा जायो मालाबा जाया आरोना मेगि माबा माबि जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंखायनो मोनायावल' ब्लगखौ लानाय जायो आरोना लोगोफोर माने सानावबो लायो माने सुक्रुबार दिनब्ला बियो सुटि मोनो नालाय ओमफ्राय सुक्रुबार दिनब्ला लानाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्रायो दिनैथ' नै आङो मैसो बेदरजों बिलाहिजों संनो नागिरदों लोगोफोर दा टाइमा खयथा जाखोथाय ओमफ्राय लोगोफोर जोंनिजोंथ' दा 6:52 जाबाय दा नै 6:52 जाबाय दा ओमफ्राय जोंनिजों मोनायाखै आरोना केरेलाजों नै नायदो र' नै बिसिबां स्राङैनो दङ नै लोगोफोर नै ओरैहाय स्रां नेदों आरोना नै नायदो नै बिस्रा मजिद जागासिनो आरोना नैयावहाय गाहायाव बै गाहायाव लोगोफोर जोंनिजों दाबो मोनायाखै नै नायदो बेसेबां स्राङैनो दङ होमब्लाबो आं ओंखामखौ संना लाग्रोबाय आरोना ओंखाम नङा बे बेदरखौ रुनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर नोंसोरथ' नुखाबाय जानांगौ नै स्रांनो दाबो जोंनिजों मोनायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो होमब्लाबो मैसोखौ रुना लाग्रोबाय लोगोफोर एसे गुरै जानायनि थावजों फ्राय जागोननो बोराया लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दिनैनि ब्लगखौबो लोगोफोर दहाय आङो ना लाखिदोंमोन आरोना बे गाहायावहायो ओमफ्रायो बे नाखौ जोंनि हरैहाय ना मासुवासो बानायो आरोना लोगोफोर जाबायानो बेबो जाबाय ना बन्द' बानायथ'बाय आङो नै लोगोफोर माने आङो बेखौ दहाय लाखिदों आरोना आं दहाय मानै माबाना जाबाय बिलाहिजों संनानै जाबाय नैयाव दङ नै ओंख्रिया नै माने आं बाथोन बायदि बिलाहिजों बेखौ नाजों बाथोन बायदि थुग्लिदों आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे संनानै जादों आरो ओंखाम उखैनाय मोननायखाय नै ओरैनोलाय आं बांसिन सानाव मेगिसो जायो ओमफ्राय बेखौ जोंनि आसामाव लोगोफोर नै ना मासुवासो खालामो आरो माने बियो ना गिदिर देरोना नै लोगोफोर नायनानै लासै नै माने आं नैयावहाय सुमु नङा हटेलफ्राव गिदिराव जायो बेखौहाय ओरैनो माबा फुगारनानै जायो गोनदां आरोना बेखौ सानदों आं ओमफ्राय माने नाया संख्रि दंखायोना आरो लोगोफोर गोबाब बे संख्रि गैया आं दाख्लैहाय बोरायनि लोगोनि रुमाव थांदोंमोन ना लोगोफोर बेसो संख्रि गोनांमोननो बे संख्रि गैया जाहैदों ओमफ्राय नाया माथो एखे नुदों बेनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौ जाला आं फोराननोसै आरोना लोगोफोर ना मासुवा बायदि बानायगोन आं बेखौबो नै 8थामोन आरोना लोगोफोर आधा केजि लाखिदोंमोन आं मानै जाबाय दहाय ओमफ्राय नै लोगोफोर आङो हाइजें सामब्राम गुफुर देनोसै आरोना लोगोफोर जोंना थौसिया नै गेलास ओमफ्राय आङो सामब्रामजों बानलुजों हाना लाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें देनोसै आङो बेखौ फ्राय एवनोसै आङो नै ओमफ्राय आरो बिलाहिखौबो सुना लाखाबाय लोगोफोर टमेट'खौबो सुना लाखाबाय आङो लोगोफोर नायलांबाय जाबाय आरोना दैखौ दा बोराय थावजों जागोन दा लोगोफोर आङो मैसो बेदरखौ मोनजासिम रुनानै लाखादों आरोना लोगोफोर आलुबो होदोंमोन नै आलुआ गेब्लेजोब्बायसो ओमफ्राय बेखौ एकदमबारे थावजों ब्राय एवना जानोसै दै होबानो एकदमबारे थावजों जानो नागिरो जोंहा बोराया बेदरा मोजाङै एसे जाबाय बेदरखौ मोनजासिम खालामनो हाया बिराद फ्राय खालामसै आरो होनब्ला बेयाव
मोनबाय लोगोफोर मोनबाय आंना बेदरा फ्राय जाबाय नै दै होआखै बेयाव बिराद गोथाव मोनखाबाय नै लोगोफोर जा मोजां नुखादों नै मोजां फ्राय जाबाय आरोना लोगोफोर बियो लोगोफोर आंना मोनजोब्बाय नै ओंख्रिखौ खांना दोनबाय आङो थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनगोन लोगोफोर